एवरीवन, आप सभी को मेरे यूट्यूब चैनल पर फिर से स्वागत है। गोदान भिडियो खबर थाबाय। दिनै जोङो थांगोन, दिनै सानडे जों दिनै चार्चआव थांनो नागिरदों। ओमफ्राय आं जोंनि चार्चआव थांनायखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै, जोंनि चार्चखौबो एसे खोन्थानायसै। आंनि भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोबा नायलांबाय थादो। भिडियोखौ स्टार्ट खालामसै चलो। ओमफ्राय जोंहा स्टेशन बारनांगौ नालाय, नै स्टेशनाव ट्रेन फैदोंमोन। बे ट्रेन थांखांनानै जों बारनानै फिरफिलि गाखोनानै थांसिगोन। नायलांबाय थादो। नै जों सफैबाय, जोंना चार्चआव सफैबाय। जों सोर गाखोग्रोबाय हनै, बेनो आरो जोंनि गिर्जाया। वाव, ओरैबादि समायना। जाग्रा जिसु गोथार मारिया इसोरनि बिमा, जों पापिफोरनि थाखाय बिदा आरो जों थैनाय समाव आमेन। आंनि इसोर जोंखौ दाबाय आरो गोथार गिर्जाया गोसो गथायनो फोरोङो। बे गासैनो बाथ्राफोरखौ आं गोग्गोमै फोथायो, मानोना नों नंथारगौ। जाय सोलिरोङा सोलिजाया, बे फोथायनायाव आं थैनो आरो थांनो नागिरो। ओमफ्राय जोङो दा वाशरुम फैदों। बेयावनो नोंसिनि भिउखौ एसे खोन्थाबाय आरो बाहेरानि भिउखौ। बेनो स्कुला डन बस्क' स्कुल क'क्राझार। ओमफ्राय गिर्जाया नै बेनो, बिराद समायनाखा। बेनो क'क्राझारनि डन बस्क'। ओमफ्राय पेरिसनि नामा जन बस्क'। चार्चआव नै बेनो गारिफोरानो, बे गिर्जायाव फैग्राफोरनि। बिराद गिदिर, मानसियाबो बिराद जाखायो। ओमफ्राय नै बेयाव बिदि बिबार गायनानै बिराद बरिया, रियेलाव बिराद बरिया नुदों, खिन्थु भिडिअ'आव बारा मोजां नुवाखै। खिन्थु रियेलाव ओरैबादि समायना नुदों। ओरैबो गायलांजोबदों नै गोलाव गायनानै, बरिया नुखादों। Wow, goodbye. Thank you dah. Goodbye, apa Tampin sih. Sudah, gak kedo. Hah? Gila, bro. Ayo pilih bang nih bodyguard, sana ibu kesum saya. Lumpur apa ke? Tampin sih, hendak goodbye.
मानसिया मोनैलाया Ayo tren dong nih gakri batson handsome lagi nih bilang nih ang nih handsome sih oh nih bisa sana udah punya saya nih bay kejar aku sih like speed udah punya bay ye whoa this is Kokrajhar guys Ini video begini onse, video ko naik nanti mabadi mendeng comment section nak kandau deh. Bye bye. Next video thaben logo mungkin. Ayo, jangan gufu-gufuran naisir sani apa? Aku naisir naisir sani thapan cuma aja gufu-gufur naisir. So bye bye guys. Ini train andas mulai pibai. Sri loha.